लोगोफोर इंग्लिशनि मोनसे सोदोब दङ बेयो जाहैबाय शाइनी ऑब्जेक्ट सिंड्रोम। दा बेयाव मा जायो मानसिया जेखौनो नुयो बेखौनो बारसोमनो लुबैयो, बेयावनो बारसोमनो लुबैयो। दा साननानै ला नोंनि एरियायावहाय सोरबाया अन्थाइ साप्लाइ खालामनानै माहाजोन जादों, बेखौ नुनानै नोङो बेयावनो बारसोमगोन आरो बेबायदि मानसिफ्रा। आरो नुबावगोन बियो सोरबाया बयलार साप्लाइ होनानै माहाजोन जादों, दा बेयावबो बियो बारसोमगोन, बेखौबो मावगोन। आरो खोनागोन बियो साख्रि मोनसावदोंना, बयबो साख्रि मोनसावदों, बेयावबो बियो बोलो होगोन साख्रि मोननो थाखाय। दा बिनि इन्ट्रेस्टआ जेरावबो दं। नाथाय लोगोफोर बे शाइनी ऑब्जेक्ट सिंड्रोमआ मोनसे बेमारसो, गाज्रि बेमार। बेनिफ्राय जोङो बाहेरायाव फैनांगौ जुदि जों साक्सेसफुल जानोब्ला। मानो मानसिया बे शाइनी ऑब्जेक्ट सिंड्रोमाव गोलैयो? जेब्ला बेनावहाय फकास गैया, स्ट्रेटेजि गैया, मोनसे प्लान अफ एक्शन गैया। साननानै ला सासे मानसिया गला होदों, गथ'फोरनिल' सि जोम बियो होदों आरो, ओमफ्राय बेना मोजांबो नांदों। नाथाय बे खाथि खालायाव नुबाय जे सेन्देल दखानाबो नाङो, गिदिरफोरनि सेन्देलाबो जेबो नांदों, जे बे सेन्देलखौबो लाफाबाय गावनि दखानावहाय। दा नुबाय हौवाफोरनि जिन्सआबो जेबो नाङो, बे जिन्सखौबो लाबाय। दा बेनो भेराइटिया गोबां जाबाय। दा बेथ' रिफिल खालामनांगौ ना, दखानाव बियो फोजोबनांसो जे माल लायनांगौ बिदि नङा। जोबनायनि सिगांनो बियो स्टकखौहाय आरोबाव लाबोनांगौ। दा बेनाव फैसा गैला, बहाबो लांनो बिलाय। स' बे मोनसे फेलें जागोन आरो बेनि बिजनेसा। नाथाय जुदि साक्सेसफुल जानोब्ला मोनसे स्ट्रेटेजि थानांगौ। बे स्ट्रेटेजिया जाहैबाय मोनसे बबेया नोङो साक्सेस खालामनो हागोन, फिनिश लाइनसिम लांनो हागोन, बेखौहाय बासिनो रोंनाय, ओमफ्राय बे खामानिखौ मावलांबाय थानो हानाय, बेखौनो बुङो स्ट्रेटेजि। बेनिखायनो बे शाइनी ऑब्जेक्ट सिंड्रोमनिफ्राय जोङो बाहेरायाव फैनांगौ।